हाय गाइस नै जों दायो मैगं लायनो थांगासिनो बाजाराव नायखि बाजार जेबो गैया जों मैगंल' लाना फैगोन। औ बिनानावा एसे फोरमायनानै हरदो दिनै मा लाबोगोन जोङो नायग्रोनोसै मा मोनो जेखौ मोनो बेखौ लाबोगोन माबै एसे बारा आलुनाय नङाना इयो 60 थाखाल' हरदो दे। आयदै 60 थाखा बांद्रायबाय खिने बेसेबां जाहैगौमोन आधा केजियावलाय 40 थाखाल' जायो दा 40 थाखा थांसै 800 होदों खिनिया बोदोन रायलायदों बोदोन नै बांद्रायनाय मादै बांद्रायनाय माने एसे खि सानैसो आं बोदोन नङा मादै बिसोर बोदोन ओमफ्राय जोङो ना लानो नागिरदों ओमफ्राय बै ना गिदिरखौहाय जोंनो मासेयावनो 5,000नि जासिदों आरो ना 5,000नि ना आरो बियो मासेयाव मानो लाबोन मानो लाबोन गाबोन जागोन ना नैबेलाय माथो बे नायानो दाउ नैबे उदै गिदिरा उदै गिदिरा नाया थैजोब्बायना दाउआसो बे बिदैसो दां नैबे उदै गिदिरा मेजेम होमबालाय फुला मोजां बे मेजेमखौलाय बेसेबां जाखो बांद्रायबाय दामा बांद्रायबाय बारा लायो खोन्थाना 5,000 गाहाम बियो बिसोरो ना मासेयावनो क'क्राझारनि जोंनि क'क्राझारनि माबा ना दखानफ्रा फानजि सोंलाय माबायदि इथु नै बेखौ नांगौ डिपार्टमेन्टआव हैनांगौ बियो नालागे कलम दोनग्रा लाबाय डिपार्टमेन्टआव हैनांगौ नालाय ओमफ्राय नैबाव लांफैदों नै ओमफ्राय लाबाय मोनसे बयबो लानायखौ आरो इथु ओंखायनो आं नैबेखौ लाबाय जों मा मैगं लाबोखो नै बियो थाइजौ जानोसै दा ओमफ्राय बेयाव दं दाउदै लाबोदों ओमफ्राय बेवहाय दिंखिया दङ ओमफ्राय नाथुर मैथा ओमफ्राय बेवहाय ना दं स्कस बानलु ओमफ्राय गंगार दुन्दिया ओमफ्राय नै मैखुन दा संगोन बेखौ बेयाव मा दंथाय ओमफ्राय बास्केटआ कलम दोनग्राया ओमफ्राय नैबावहाय थान्दा लाबोबाय बे आब' लोंगोन बेखौ मेंग'निखौ ओमफ्राय आंना लिसि लोंगोन र' लोंनि दाम गोसानि लोङोबा दंना 10 थाखानि लोंनाय 10 थाखा लिसि टेस्टी आना लिची ओमफ्राय आबना लिसि मेंग' आबा नुजाया ना लाजियो नोंसोरखौ मालाबा थाब साबस्क्राइब खालामनानै हो नायनो गोसोबा आंनि सुन्दुरि बिब'खौ जोब्बाय जों मोनसेया लोंगासिनो आब' आं बेजोंखौ लोंबाय ओमफ्राय मैखुनखौ सायनानै लानोसै फ्राय एवनोसै ओमफ्राय फ्राय एवना जानोसै फार्स्ट टाइम जागोन आं बे बानायनाय मैखुनखौ जाफेराखै आब'नि अननायाव न'आव थांनोसै जाहोदोंनो मालाय मैखुनबो जाहोआखै मेरला जाहोदों आब' लांफैफिननोबो नों दं जाबायना ओमफ्राय दाना उनावहाय नै मैखुन सायनाया आङो माबाखौनो गाराखै रोदाखौनो हास'वाखै बिदिसो सायना दोनो गोलाव नै बिदि सायनांगौ नै बिदि ओरैहाय ओमफ्राय आं खेबसेनो नै बिदिखौनो बस'नानै होदों बिदिखौ गारनांगौ बे गोरा जायोना बे बिलाइखौल' होयो आरो ससे गारनांगौ दाबो एबार रोंबाय आं दा नै नास्राय जि गिदिर नै ओरैनोसो दोनदोंमोन आं सायफेराखै बिदि मैखुनखौ जाफेरखायाखै गोरा जायो बै देन्थाखौ जानायनि दिनै मैखुनखौ एवनोसै
संग्रा सेग्रा मोदोमजोब्बाय दै ओंखारो बे मैखुना दै होनांला ना होमबालाय होनांगौ बेनि दैखौ रानहोग्रोदो दा दसे ओमफ्राय बिनि दैया दसे रानोबा बेखौ दै एसे होनानै फुदुंनांगौ आरो बे दै ओंखारनायखौ रानहोनांगौ माबा बे दै ओंखारनायनि सायावहाय दै गोथां होदेरबा मोनामो जाबाय दा दै होना दैखौ बेखौ रानहोजोबबाबा होनांगोन खोबग्रोना माबायानो दा बेयाव होनानै बेवहाय सामब्राम गुफुर बायदिसिना देबाय हाइजें ओमफ्राय नै ना संगोन बे ना मैथा ओमफ्राय बे मैखुननि दैया रानजोब्बाय नै दा आं खांबाय बे आसि दैखौ दाना दै जोबसिना जि गोथाव मोनो आं जाफेराखै टेस्टि ना जेबो गैया टेस्टिल' टेस्टि गोदैनो गोदै सिनि उबालाहाय बुद्ध उबालाहाय दै होबाय दै रानबाथाय मोनबाय दै रानबाथाय मोनबाय दा जाबाय गावनि दैजों दहाय माबाखाबायना एसे उनाव दै थाबाय ओंख्रिया मोनबाय जाबाय मैथा ना नैबे मैखुन एवनाय ओमफ्राय संनाया होनदा थाइजौ जानोसै दायो जोङो ओंखामखौ जाना लानोसै ओंखामखौ खुरना लाबाय ओमफ्राय हनै बैयो बानलु बोरदोनमोन आरो नै बे आब'नि बे आंनि टेस्टि जानोसै ओमफ्राय ओंखामखौ जाना लाग्रोनोसै नै बेवहाय मैखुना नै दहायनिया नै जानायनि उनाव मैखुनखौ गोथाव टेस्टि ओमफ्राय बाव मैथा ना दं मोजाङै गोथाव आं ओंखामखौ जाना लाग्रोनोसै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय